386 परियालनो न'खरनो हानि सेटेलमेन्ट पेपार होनाय जागोन आरो चिरां जिल्लायाव गोबां होनाय जाबाय आरो दिनै गोबां मानसिया बेवहाय हानि मोनथायखौ मोनगोन। जों बयबो हास्थायो, जों बयबो लुबैयो जे जोंनि ओनसोलाव रायजो जानाय जोंनि बर' माहारिजों लोगोसे जायफ्रा इलिजिबोल बिसोरो हानि मोनथायखौ मोननांगो। मानोना जाय न'खराव फुवासेबो एबा बिगासेबो हा गैया बिथांमोना जोबोद खस्थ'आव संसार जानो गोनां जायो। दा बेखौनो नोजोर होनानै जोङो बिनि सायाव गोख्रों खामानि मावबाय थादों। फारसेथिं जोंनि हा हुखौ रैखाथि होनाय, गुबुन फारसेथिं जोंनि मानसिफोरनो हानि अधिकारखौ होनाय। दा बेवहाय दिनैसिम जों हिसाब खालामबाय बोसोरनै मोजां खामानि मावदों आरो बे बोसोरनैयाव जोङो दासिम 1,43,000 अफलाइन जोङो होनो हादों आरो अनलाइनाव 91,000 एप्लाइ खालामदों आरो बेयाव 65,000नो जोङो दायो हानि माखासे सेटेलमेन्टनि पेपार एबा सलुसनखौ जोङो होनो हादों। दा नंखायनो आं सानो जे आरो जिखिनि जोंहा सम दङ बेवहाय 80निफ्राय 90% जोंनि माहारिनि मानसिफोरनो जोङो हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो सानदों आरो UPPL सरकारनि जि थांखि बेवहाय गोजोन गायसननायजों लोगोसे हारि माहारिजों गोख्रों सोमोन्दो दानाय। मानोना जोङो दा बेवहाय रुलिं माहारि जाबाय, बे हिसाबै गासैजोंबो गोख्रों सोमोन्दो दानो हानाय जायोब्ला अब्ला जोंनि इयुनाव आद्रा थानाय थांखिफोरखौ जोङो सुफुंनो हागोन। बिथांमोनाबो जोंजों मदद होगोन। आगोलनि समाव राजखान्थिनि माखासे गोरोन्थिनि थाखाय बर' अना बर' जादोंमोन, नाथाय बेफोर थासारिखौ दिनै जोङो फोजोबनो हाबाय। आं मिजिंथिदों दा बे हा हुनि मोनथायफोरखौ मोननाय लोगो लोगोनो सोलोंथाइनि जेंनाफोरा सुस्रांजानाय लोगो लोगोनो गासैबो मोजां थासारियाव फैगोन आरो जोङो जोंनि जि गुबै थांखि बर' माहारिनि बेवहाय जोङो दावगालांनो हागोन। पाट्टा होनायनि गेजेराव बेवहायबो 40,000निख्रुइ बांसिन होनाय जाबाय आरो बेवहाय दासिम जोङो मिजिंथिदों जे जायफ्रा 5 बोसोर जाबाय आगोलाव एफा एनै मोननाय आरो दा जोंनि सरकार जोबनायनि उनाव 5 बोसोर जायफोर जागोन बिथांमोनखौ थाबैनो रेभिनिउआव जोङो सोलायनाय जागोन आरो फरेस्ट ओनसोलाव जायफोर दङ जायफ्रा इलिजिबोल बिसोरनोबो जोङो थाबैनो हानि पाट्टाफोरखौ होजोबनाय जागोन। बेरेखा दोलो बिथांमोना नोंथांनि बिटिआरनि जे नोंथांनि देरहानाय थानाय समस्थिफोरखौ दखल खालामनायनि बाथ्रा बुंबाय थायो। आচ্ছা, बेबायदि दखल खालामनो ना दखल खालामनो हाया। 17 बोसोरथ' बिथांमोनानो सालायदोंमोन। दा बै समाव रायजो राजाफोरनि अननाय, रायजो राजाफोरनि मान होनाय बेखौ बुजिनो रोङाखिसै। ओंखायनो रायजो राजाफोरजों बिथांमोना दिनै नेवसिजाबाय आरो बिनि दायाथ' रायजो राजा नङा बा जों नङा। बिथांमोनखौ 17 बोसोर रायजो राजाफ्रा अनबाय, खनले खनले बिसायख'थियाव देरहाहोबाय। बिनि उनाव रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जेंनाफोरखौ सुस्रांनायखौ बिथांमोना नोजोर होआखिसै। जाला लोंलायखौसो बिथांमोना गोसो होबाय सरकार सालायनाय समाव। दा दिनै बिथांमोना जियानो बुङा मानो बिथांमोना मोनसेसो समस्ति देरहागोन ना देरहाया आंहा सन्देह दङ। मानोना देबारगाव समस्तिनिफ्रायबो गोबां जोंनि दोलोआव जइन जाखाबाय। दा नंखायनो बबे समस्तिखौ देरहागोन बिथांमोना आंहा बेवहाय सन्देह दङ। बेखौ लानानै जोंनिया सार्भे जाबाय आरो जोंनि ओनसोला जोबोद सेन्सिटिभ जन। आगोलाव हारि माहारिनि गेजेराव गोबां दांगा जाबोदों, दाङाबाजि जाबोदों। दा बेनिखायनो जों बेफोरखौ स्मुथलि गासैबो जेंनाफोरखौ जोङो नोजोर होगोन। नाथाय जोङो हाखु दाखुयै जों जेबो खामानि मावनो सानाखै। मानोना दिनैनि समाव बयबो गावनि मोनथायखौ बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो जि खामानिफोरखौ मावोबा जोंनि ओनसोलाव जोंनि मानसिफ्राबो खस्थ' मोननांगोन, बे खामानिखौ मावनो सानाखै। नाथाय हा हुनि रैखाथिनि बेलायाव जोङो बेखौ कम्प्रमाइज खालामनाय नङा, बेखौ जोङो गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। BPFआथ' बेवहाय लासै लासैनो गैयानिफ्राय गैया जालांदों आरो कंग्रेसआथ' बेवहाय गोदानसो। गोदो गोदायफोर खोनायोमोन कंग्रेस दङ, नाथाय जेब्लानिफ्राय बर'नि सोमावसारनाय जादों बेवहाय कंग्रेसआ मालाबाबो देरहाबोफेराखै। दा नैबे समावथ' आरो कंग्रेसनि खुनु स्क'पआनो गैया।